मानगोनां माने CMआ जोंना गुबुन गुबुन जायगायाव माने होखारगासिनो दं बे इलिगेल इनक्लुजार्स गभर्नमेन्ट लेन्डआव हाबनानै थानाय होखारगासिनो दं जोंना गभर्नमेन्ट लेन्डआव हासो होगासिनो दं उल्थानो माबोरै जाखो बे हा गभर्नमेन्ट खासा PGR BGR आरो गभर्नमेन्ट लेन्ड दा बेफोराव नान माने ट्राइबेलफोरनो हा होदों जों बे रिपर्टखौ मोन्दों सिडली सार्केल आन्दारावनो 100 जन फेमिलिनिबो बाराद्राय थारैनो जोंनि BTCनि 6 शेड्युलनि हाखौहाय नन ट्राइबेलफोरनो जोंनि मानसियानो होनो नाजागासिनो नामा बे बाथ्राखौ लानानै दिनै दावराव देख्रेब सार बिथांमोना सार्कल अफिसावहाय थांनानै नायगिदिंहैदों आरो बेयाव जों खोनानो मोन्दों माखासे बाथ्राफोरखौहाय स' बिनि गेजेरावनो जोंनि BTCनि EMफोरबो दं होननानै खोनानो मोन्दों आरोना जायफ्रा हानि एलटमेन्टखौ गुबुन नन ट्राइबेलफोरनोबो दिनै होनो थांगासिनो दङ स' बेबादिब्ला जोंनि सोमावसारनाय जोंनि हानि मोनथाया जोबलांगोन नामा जोंनि दैदेनगिरिफोरनि आखाइनि गेजेरजोंनो स' बेखौहाय दावराव देख्रेब सार बिथाङा माखासे बाथ्राफोरनि गेजेरजों बुंनानै फोरमायथिना होदों खोनासंलांदो मा बाथ्राफोरखौ दिनै बुंदों थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना थ' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर लाग्रोनो मिथिनानै মূল চেয়ারম্যান আছে হ্যাঁ আমার রেকমেন্ডেশন বডি এটা আছে SDLC সাব ডিভিজনাল ল্যান্ড অ্যাডভাইজারি কমিটি বুলি কয় সিজুল এরিয়ার নাম চাইলে মানে কোনো গভর্নমেন্ট ল্যান্ড বা কোনো জায়গা মাটি মানে সেন্টার হবো নয় মাটি নাম চাইলে হবো নয় এই ক্ষেত্রে আপনি দিছে ইলিগ হৈছে এপ্ৰুভেলটো দিয়া নাই নহয় মই এপ্ৰুভেল অথৰিটি বেলেগে এপ্ৰুভেল অথৰিটি নহয় প্ৰপোজাল দিছে কিন্তু প্ৰপোজাল পৰে দিছে না এইটো প্ৰপোজাল মই দিয়া নাই ন SDLC বডি দিছে दिनै सिडली रेभिनिउ सार्कल अफिसाव फैनायनि जाहोना मा जोङो ट्राइबेल स्टुडेन्टस एसोसिएशननि आफादगिरि ओमफ्राय दिनै बड'लेण्ड जनजाति सेवक सामन्थनजों जों जयैनो रेभिनिउ सार्कल सिडली सार्कल अफिसाराव जों फैदों लोगो मोनफैदों बेनि खारनाव जाहैबाय दा दिनै सिडली सार्कल आन्दाराव गोबां माने हा गभर्नमेन्ट खासा PGR BGR आरो गभर्नमेन्ट लेन्ड दा बेफोराव नान माने ट्राइबेलफोरनो हा होदों जों बे रिपर्टखौ मोन्दों सिडली सार्कल आन्दारावनो 100 जन फेमिलिनिबो बाराद्राय हा होदों अलरेडि बेखौ जों माबा मोनबाय आनअफिसियेल मोनबाय आरो बिनि बादैबो आरो गोबां रेकर्ड जोङो आनअफिसियेल मोनबावदों 100निबो बारा दा गथे बेफोर इलिगेल खामानिखौ दिनै सिडली सार्कलाव मावदों जों बेखौनो बादा होफैदों जे बिदि खालामनाङा मानो बिदि मावगासिनो दं जे दिनै 6 शेड्युल एरियायावथ' नोङो नान ट्राइबेलफोरनो हा होनो हाया बेथ' रेस्ट्रिक्टेड दा बेफोरावबो दिनै मानो होगासिनो दं आरो बे माने गभर्नमेन्ट हा अकल माने जेनेरेल एरियानिल' नङा बियो दा दिनै ट्राइबेल बेल्टनि आन्दारावबो दिनै हा होगासिनो दं दा दिनै बेंटल सार्केलनि आन्दारावबो बे नांगलभाङा सिडली ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दारावबो गोबां हा दिनै माने नान प्रटेक्टेड क्लासनि मानसिनो हा एलटमेन्टनि थाखाय प्रप'जालखौ हरनाय जाबाय बेंटल सार्केलाबो हरदों ओमफ्राय सिडली सार्केलाबो हरदों आरो दा बेखौ जोंनि SDLC कमिटि डिस्ट्रिक्ट लेभेलनि दा बिसोरो रायनानै बेखौ प्रप'जालखौ हरदों दा बेयाव थायो माने MLA थायो EMफोर थायो आरो माखासे मेम्बारफोर थायो खुनु भेरिफाइ खालामाखै खुनु नायाखै हाखौ माने होथावो होननानै हरबाय जों माने सार्कल अफिसारखौ फरवार्ड खालामना हरबाय दा BTCआव दा बेफोर गासिबो दिनै माने प्रसेस जाखाजोब्बाय आरोखि होनो नांसिगौ आरोखि बेखायनो जों बादा होदों बेखौ बन्द' खालामनांगौ स्टप खालामनांगौ आरो बेखौ गोदानै भेरिफाइ खालामफिननांगौ आरो भेरिफाइ खालामफिननानैसो बेनि माने हाखौ होथावा बेखौ थिग खालामनांगौ आरो जों दा सार्कल अफिसारखौनो बुंदों जे सार्कल अफिसारबा सासे अफिसार मानसि बिसोर रुल्सखौ मिथिगौ रुल्सखौ बिसोर गाइड खालामनांगौ जोंनि माने पलिटिकेल मेनफ्रा MLA EMफ्रा पलिटिकेल इन्टारेस्टआव जानला मोनला होलाबायनो हागौ दा बिदि होननानैथ' नोङो अफिसाराथ' बारग'नाय नङाना अफिसार दायथ' थायो दा बे बुजायनांगौ रुल्सआ मा दं बे 6 शेड्युलनि नियमा मा दं ओमफ्राय माने गभर्नमेन्ट हा खासा ओमफ्राय PGR BGR लेन्ड बेफोरखौ मा रोखोम सोरनो होनाय जायो बेखौथ' बे बुजियोना बेखौ दायथ' लानांगौ ओंखायनो बेखौ गोब्राबै माने सार्कल अफिसारखौ दिनै बुंनाय जाबाय नोंथाङा रेसपन्सिबोल जागोन गासिबो होननानै नोंथाङा बेखौ कल बेक खालामफिननांगौ बे फाइलखौ खालामफिननाय गोदानै माने बेखौ माने माबा डिसिसन लाफिननांगौ होननानै बेखौ बुंनाय जाबाय आरो बिदि खालाम हाया आरो बिदि खालामबा जोंनि ट्राइबेलफ्रा थानाय नङा जोंनि ट्राइबेलानो जों हाखौ मोनाखै दिनैसिमबो आरो बे गुबुनफोरनो हा होबाय थानाय मानाय आरो 6 शेड्युल एरियायाव जोंनोसो जों हा मोननांगौ जोङो गोरिब मेला दं बे गोरिब मानसिफोरनो हा होनो हायाखै जोङो खिन्थु बे मालायफोरनो इलिगेल भाबै हा होनाय खिन्थु 6 शेड्युलनि जायनाखि आयेन रुल्स बेखौ सिफायना होनाय जायो आरो लोगोसे जायनाखि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायनाखि रुल्स ट्राइबेल बेल्ट ब्लकआवथ' एखेबारे बेल्ट ब्लक दानाय समनिफ्राय खुनु माने नान प्रटेक्टेड क्लास मानसिया थानो मोना दा थेवबो दिनै माने नोङो बे माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव मानो होगासिनो दं जों दिनै बेखौ ओंखायनो सिडलीनि जायनाखि सार्कल अफिसार बेखौ जों बुंदों आरो बिथाङा अलरेडि ट्रेन्सफार जाखाबाय 1
थांनाय आगस्टआवनो ट्रेन्सफार जाखाबाय दा ट्रेन्सफार जानायनि उनावबो बिथाङा दंगासिनो दं दा बोरै बिथाङा अफिसियेल खामानिखौ मानो मावनो हायो ट्रेन्सफार जानाय मानसिया दाथ' पाब्लिकआव कमप्लेन होगासिनो दं पाब्लिकआ दा बिसोरनो बिदिनो माने इलिगेल खामानि मावनो थाखाय बेखौ माने दायथ' लाबाय थायो फैसा लायै लायै बिसोरनो मावगासिनो दं बे बाथ्राखौ दिनै पाब्लिकआ बुंगासिनो दं दा गथिखे बेखौ इमिडियेटलि जेराव ट्रेन्सफार जाखाबाय जेब्ला थांथोंसै जेराव ट्रेन्सफार जादों बेयाव दा दिनै बिटिसिआखौ नोजोर होनांगौ आरो दिनै जोंनि बे बिटिसिनि इएमआ मारै गोदाव सोराव हा होलाबाय थानाय नङै मानसिफोरनो गावनि मानसिनोसो हा होआ दिनै मालायनो हा होबाय बिराद हा होबाय जोङो बिरादनो दुगा दुगा बुंगासिनो दं आरो बर'फोरनो जायखौ हा होदों बे फरेस्टनि हा बेबोथ' खुनु ट्रेन्सफारेबल नङा हा लेखा लिरनाय दंखायो माने नट ट्रेन्सफारेबल लेखा बे जास्ट ओरैनो फाट्टाबो नङा बे ओरैनो जास्ट माने रेकर्डल'सो दा बेफोर आरोखि दा दिनै जोंनि इएम बाबुआ दिनै बुंबाय थायो फेरेंगा बाबुआ जे प्रमद बर' सार थासान्दियाव जों खुनु एभिकसन खालामा होनगासिनो दं दिनै दायथ'आ मानो गोमाखो फालाय नों दायथ' मामोन नोंखौथ' बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय जेसेबां इलिगेल हाबनाय दं बेखौ होखारनांगौ होननानै दायथ' दंमोन ना आरो जायफ्रा गभर्नमेन्ट हाफोराव जाय हाबनानै थानाय इलिगेल मानसिफोर दं बेफोरखौ होखारनांगौमोन ना दा दिनै बेखौ होखारनाय दायथ' लाखिनो नोङो दुगासो बुंबाय जे प्रमद बर' थासान्दि समाव जों खुनु रावखौ होखारा मा नायगासिनो आरो दा हासो होगासिनो दं एखेरे गुबुन हा होगासिनो दं गुबुन हा होगासिनो दं दा दिनै आसामाव नुबाय जोंना मानगोनां माने सिएमआ जोंना गुबुन गुबुन जायगायाव माने होखारगासिनो दं बे इलिगेल इनक्लुजार्स गभर्नमेन्ट लेन्डआव हाबनानै थानाय होखारगासिनो दं जोंना गभर्नमेन्ट लेन्डआव हासो होगासिनो दं उल्थानो माबोरै जाखो बे 6 सिडुलआ सोरनि थाखायमोन बेलाय 6 सिडुलाथ' जोंनि थाखायसो ट्राइबेलनि थाखायसो आरो बे ट्राइबेलफोरनि अधिकारखौ दिनै सेख'नानै दिनै मालायनोसो हा होगासिनो दं आरोखि उल्था बिपरित दा बे जों ओंखायनो जों बेखौ माने माबा खालामो निन्दा खालामो जोङो सोंखारि जोङो आरो बेबायदि मानसिनो जों बोरै भट नांगौ दोनसै रायजो राजाफ्रा बोरै भट नांगौ रायजो राजाफ्रा साबधान जानांगौ बेबायदि मानसिनो जों दिनै रावबो भट नाङा जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजा आइ आफाखौ दिनै खुनु दिन बिसोर हेल्प खालामाखै बे मालायखौसो हेल्प खालामगासिनो दङ बेनिखायनो जों दिनै आरोबाव रिकुवेस्ट खालामबावो जेसेबां इलिगेल माने बेल्ट ब्लकआव हाबनानै दङ होखारजोब जोङो फेरेंगाखौ जों बुङो होखार बे मजाबारिनि गामियाव दिनै मानो बोरै थाबाय थानो मोनथ'लाय बेखौथ' होखारनो होनाय होखाराखै दाबो मैयासो मिटिं खालामबावनोसो गामोन मजाबारियाव मैया मिटिं खालामबावनो बिसोर बेयाव माबोरै मिटिं खालामनो मोनखो बे जायगायाव होखारनांगौ माने जेराव होखारनांगौ दङ जेराव बे हानि मानसिफ्रा दिनै बाहेरायाव हाबनानै ओंखारना थानांबाय आरो बे हानि थाखाय दिनै आसल बिमाफ्रा खाजोना होगासिनो दङ दा मालायासो जेराव हाबनानै थागासिनो दं बेयाव आरो दिनै बेनि थाखाय दिनै बिसारबो खालामबावबाय माने सिडलिनि एजुकेटिभ मेजिस्ट्रेट बे बिसारबो खालामखांबाय बिसार खालामनानै बुंबाय बे हाया बर'फोरनि आरो बे हायाव एनक्रचमेन्ट जादों आरो बे एनक्रचमेन्ट जानायखौ एक्सन लानांगौआ बिटिसिनि दायथ' होननानै लिरना होखाथारबाय दा गथे बिटिसि दायथ' लानांगौ दा फेरेंगा दायथ' लानांगौ दा फेरेंगा बेखौ दायथ' लायाब्लानो जुदि नोङो ओरैनो भुवा ओरैनो बे माने बुंलाबाय थायोबा इभिकसन खालामा प्रमद बर'नि दिनाव बुंलाबाय थायोब्ला बे आइननि बिरुद्ध थांनाय जाबाय बे आइनखौ मानियाखै बे थारमाने बे आइनखौ मानिनो गोसो गैया बे